हायना हाय जतन खुलुमबाय के ब्रेकना हामबाय जों दिनैबो थानाय अक्ट'बर हायब्ले 31 तारिखआव जों पार्टीनि रिजेन जमानि परेबो जों आदिनो साजाब जे जों कटाल पार्टी घोषणा खालायनि ओमफ्राय जों दिनैबो आसुक लायमानि जतन आसुक लाय आलोचना खालायमानि बिसिंथिनो जों पार्टीनि बुंमुं लायया पार्टीनि बुंमुं गांखाय योदाय 50T योदाय 50 ब्रैकेट डट टी माने youth indigenous people from of Tripura land अबाय के जों बुंमुं कटा लाखा गांखाय जों पुसकांगो दिल्लीआव थानायनि बागैबो जों दिनै आलोचना खालायखाया फायनाय 25 बा 30 तारिखनि बिसिङावनो जों दिल्ली थानायनि बागै जों चेष्टा खालायनाय जों थानाय गांखाय चीनी पार्टीनि राज्य सम्मेलन फायनाय जानुवारिनि 7 तानि पुसकांगो नंनाय ताई आफोरनो चीनी प्रेसिडेंट सेक्रेटारि एक्जिक्यूटिव जे बडी दंमानि आफोरनो जों घोषणा खालायनाय ताई जों आसा खालायो चीनी जेता पार्टीओ बुमाहाय जेता चीनी एक्जिक्यूटिव दंनाय चीनी प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट जों ताबुक दिनै जेता अबनो जों सालायखाया पुसकांनि जानुवारि जेता 7 तानि बिसिङाव जों 2022 म पार्टी गठन खालामनायनि परेबो जेता चीनी गोबां मानिनि साखा संगठन सिगला संगठन बुरै रंनि संगठन ओमफ्राय अन्यान्य जेता संगठन आबरकनोबो चीनी पार्टीखौ जों नारकनाय ताई जों आसा खालायो जेता त्रिपुरालेण्डनि सामुं गोबां खालायजाया दंमायनि जेता तेबो आगोआव खालायजाना दंमानि आबो जों साक्सेस होनाय जों बर' रंनि थानियाव आसा बिसेस दङ जेता बर' रंजों गाहाम एक जगाजग दङ दाबो जे त्रिपुरालेण्डनि जेता जुद्ध खालाय दंलायमानि जेता त्रिपुरालेण्डआव तै जे संग्राम खालाय दंमानि जेता बर' रंनि बाप आसुक सन्तुष्ट दंनि आं माने किन्तुबा चीनी जेता पार्टी अब आगामी दिनाव बर' रंनि नांगौक माने जों पुसगोरनाय अब जों बर' रंनि थानियाव अब आसा बिसेस नारो दिनै जों खुबैखौ सानाय जों थानायाव खुब একটা যোগাযোগ खालायलायखाया যোগাযোগ खालायलायमानि परेबो बर' रंनि একটা मनोभाब वानसुक मानि फायनाय होनै जोंनो सावो किन्तु दिनै अनेक बर'नो जों नुखाबर फाइमालि आफाना दिनै आरो होनै जोंनो सावो किन्तु दिनै अनेक बर'नो जों नुखाबर फाइमालि आफाना दिनै आरो प्राय 8टा डिविजन हाय जेता ये पार्टीनि IPFT पार्टीनि जेता 8टा डिविजन हाय दिनै दिनाव फायसबायखा ओमफ्राय एक्चुअली नोर गसायमानो जत्न चिन बर' रंखा सुजुग सुबिदा बाय खाजागै दङ ठीक न खुबै सामुं खालायनाय दङ संग्राम खालायनाय दङ किसा जरानो नासेंलाय दंलायो दा बर' सालायके जेताबो जोंथ' कटाल अरताय माने त्रिपुरा मथबाय IPFT अयलानसिं अलरेडी सामुं तां दंखा ओमफ्राय जों अरनो सामुं खालायग्रानाय ओमफ्राय बाक्साखौबो सावो जों दिनै फाइमि आफानो आगामी दिनाव जेता राज्य सम्मेलन खालायनायनि सिगां जोंनो बै फायनाय अबा हायरक जोंनो कग्रो जों अर माने बर'नि थानियाव जों अन्यान्य पक्ष साइड चिनि लाभ करी एनर फायनायखौ फायदि फायाफानो आगामी दिनाव जों बाय बर' अनेक फायनायनि बागै जों बाय कमिउनिकेशन नार दङ हयतो बर' दिनै आरो फायस कमिया अबा हायदा त्रिपुरालेण्डनि बागै बोसोर जरतै टार्गेट है के बोसोर जरतै सक्सेस खालायमाननि जे पार्टी के ताल खालायमान बिसिंतै बहु है के वानसो गाहाम एक प्रश्न खालाया त्रिपुरालेण्डनि जों सक्सेस बाहाय खालायनाय माले जों थानायावबो जों सावो त्रिपुरा हावो जुदि न मान थायनो तुमनानै हिंखांखाय जेता संविधाननि रुल आइन कानुन आम बायसिमिया जों चिनि मान थायनो हानान बागै जेता नांकुक माने जेता जों साकथारा नामाने अर्थ साकथारा नामाने अर्थ जों आगिबो सालाय दङ जों योदाय 50 राव जदिनो जों थैनो नांगौ मा थैनो गुलि जानो नांगौ जों गुलि मा जानाय जेल हाबनो नांगौ जों जेल हाबनाय आबोथ' जों I50 पार्टी दङैनो जों खालायबाय दाबो चिनि गोबां मा केस गोनां दङ आरो जारा ताल दङ फ्राय केस गोनां दङ हायबो जों संग्राम याकारिया आगामी दिनाव जों ताइबो कठोर একটা आन्दोलन खालायनाय कठोर একটা मुभमेन्ट खालायनाय हयतो बर' रग जे दिनैबो खालाय दंमानि साय आबोनि सेबेनो जों
control खालामनानै जों वानसुबो दं दा जों साक्सेस जानायाबो नों थानि जों 100 to 100 जों आबो सिउरै जों सायमान ताबो गाहाम कखनो একটা आबो हाय बसकांनि वानसुब जाक्ता तंनानि दरकार न बो संग्रामनो खालाय नरक टिब्रालेन तुमनाय आबो सबले मेन कक्टाबो जों नुखाव जागाव थानाय सरकार जेफ्रु फायासिनि सिगां बिजेपि आइपिएफटि आ जागाव जों नुखा बिजेपि बाय थांगासिनो टिब्रालेन माननाय जों आरो नुखा टिब्रालेन रोनाय खनै आ जागाव मेनकरि एक दुई हिंगांगांकाय जोंनो सागा हाई पावर मडलिटी कमिटी खाजमान बिसिंतिनो टिब्रालेन उन्नाय दुई तीनो तामनु खा जेता ना हाई पावर मडलिटी कमिटी नि कार्यकारी खा ना किचिनी टिब्रालेन जों हाई पावर मडलिटी कमिटी खावो इसिनी टिब्रासानि एलाकानो डेभलपमेन्ट खालामबाय जों टिब्रालेन माइया आबोनि कुनु कार्यकारी जिकरिखा जों ताबो आशा खालामो निगांगांकाय जों ताबो पार्टी कटाल खालाय जों तामो आगामी दिनो सामुं खालाय टिब्रालेन तुमनाय टिब्रालेन अबोतो जों ताबो ओ नि नखा साकाबो अन्य ग्रह थालायनि नि गया बा ओंमाया जिनिस न खालायनि नि गया टिब्रालेन आलादा भाबे राज्य त्रिपुरा राज्य अंगैमानो बाहायके ओंमान हमले सिनि बर रकनि गुबै खाय सामुं खालायमानि दंगांगांगाय केंद्र सरकार जिनि खरां मा खानाय जिनि आवाज मा खानाय ओ हासाकाबो ओंया जिनिस कुनु गुरै बरक न आइन छलामो बरक न संशोधन खालायो बरक न एमेंडमेंट खालायो जे कुनु रनानि निनि बरक नरु आ बरक साबो बरक न सरकार रंगो गावन बागै जिनि राइट दङ जिनि टिब्रा सारकनि ओ जागा साबनि बागै ओ हा सामजा जों सिरि सिटिनि न नासिकि नायगांगांगाय जोंआबो परिष्कार सायमानो आवन बागैनो जे ताबुक मेन लीडर ऑफ वोट बैंक सलामो चिनि टिब्रासानि मानथाय जों मानसिनाय होनै जोंनो थकायो केन्तुबा लीडर कतरनि बसकांगो थांगै टिब्रालेन कक सावै जोंनो टिब्रालेन रियांगांगाय जों कटर आन्दोलन खालायनानि आबो हाय मनोभाब करै आबो हाय फिजिकेल बरक नंखर फायनि बागै जों दिनै नगो गा जों गांगा नंनि थेनिबो जों दिनै अर कक सानामो जों बसकांगो आगकनाय जों लीडर जारा जेतिनर तंनाय बरनो बसकांग थाङै सामुं खालायनाय बो सामुं खालायनानि बरक किरिजा आं दिनै सानामो जोंनि बो सामुंनो बरक थां खालायनानि बागै किरिजा जों दिनै टिब्रालेननि बागै आन्दोलन खालाया सुदु आरो डायलग खालायलायखा आसुक लायखा आं बायसिनि जों टिब्रालेन माइया टिब्रालेन मानानि गांगांगाय जों कलम दैमा खेग्लायनाय थैबो मा खेग्लायनाय अबो हायदा ताबो आबो तो जिनि सामुं बायसि बरक फैदो जानाय कारण जिनि तो थानायो जों आस्ट बसर जथेस्थ आन्दोलन खालाय आइपिएफ दिनो जों बिसेस खालाय लीडर अफ न टिब्रालेननि बागै जों संगै रेखा ताबो बरक फैदो जानाय जिनि सामुं बाय फैदो जानाय जों खामखानो बनो ताबो जिनि लगे फायदिनि जों साग्ला जेफ्रो जिनि संग्राम जेंनाय जेफ्रो जिनि मुभमेन्ट जेंनाय जेफ्रो जिनि आन्दोलन जेंनाय डायलग खालायलायखा आसुक लायखा आं बायसिनि जों टिब्रालेन माइया टिब्रालेन मानानि गांगांगाय जों कलम दैमा खेग्लायनाय थैबो मा खेग्लायनाय अबो हायदा ताबो आबो तो जिनि सामुं बायसि बरक फैदो जानाय कारण जिनि तो थानायो जों आस्ट बसर जथेस्थ आन्दोलन खालाय आइपिएफ दिनो जों बिसेस खालाय लीडर अफ न टिब्रालेननि बागै जों संगै रेखा ताबो बरक फैदो जानाय जिनि सामुं बाय फैदो जानाय जों खामखानो बनो ताबो जिनि लगे फायदिनि जों साग्ला जेफ्रो जिनि संग्राम जेंनाय जेफ्रो जिनि मुभमेन्ट जेंनाय जेफ्रो जिनि आन्दोलन जेंनाय आ जागावनो बरक जोंनो पटालि नायनाय कि बरक कि आगामी दिनो टिब्रालेन तुबै मानानि मतो बमतेनि फान्दा तंकरै आबो जों दिनै ननि थानि परिष्कार साइरो जों जे नांमानि जिनिस न जे नांमानि संग्राम न जों खायनाय आउन बागै बरक आगामी दिनो जिनि थानिबो खायनाय जिनि बरक तंगो हायबनो बरक सरकार तंगै ताबो हयतो जों माय किसा कय फद्रि दङ दिनै फायमिया खाना फायमिया केन्द्र जिनि सामुं जेंनानि बरेबो दरक बरक फायनाय